हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय जायफोर बिथांमोना मोनथिनो थाखाय जोबोर गोसो दङमोन जे बिटिआरआव टेट थामहिनबा टिचार्स एलिजिबल टेस्ट जागोन ना जाया आरो माब्ला जागोन नोंथांमोननि गोबाङानो आंनाव कमेन्टनि गेजेरजों सोंहरदोंमोन जे जागोन ना जाया बायदि बिटिआरल' नङा गासै आसामनि साफ्रोम सोलोंथाइ गोनां सुबुं जायफोरा टेट आनजादनि थाखाय खौरां नेनानै दंबाय थायोमोन बिदिब्ला बेबाराव गमामा मैयानि सानाव रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा बयखौबो फैबाय थानाय टेट आनजादनि थाखाय थियारि जानानै थानो थाखाय खावलायबाय बिदिब्ला बेनि सोमोन्दै नोंथांमोननो गासैखौबो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो आरो बेखिनियाव मोनसे खोथा फोरमायनानै होनो सानदों जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकआव नायनो थाखाय जोंनि फेसबुक पेजखौ अन्नानै फल' खालामनानै लादो आरो सानफ्रोमबो बायदि आपडेटखौ गोख्रै आरो थोंजों मोननो थाखाय जोंनि आपडेट बड'लेण्ड टेलिग्राम चेनेलखौ जइन खालामनानै लादो मोन्नैनिबो लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ Assam to hold special TET exam for Bodo medium teachers. थांनाय सनिबार सानाव मानगोनां रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा बिटिआर दावबायफैयो क'क्राझाराव एबसु बड' साहित्य सभा आरो बड' प्राइमारि टिचार्स एस'सिएशनजों जानाय मोनसे मेलाव रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा बे खोथाखौ फोरमायो बिटिआरआव बड' मिडियाम स्कुलफोराव जानानै थानाय लांदां मासिफोरनि थाखाय गावनि डिपार्टमेन्टनिफ्राय स्पेशल टिचार्स एलिजिबिलिटि टेस्ट थामहिनबा टेट आनजाद खुंफुंनाय जागोन होननानै मिथियो फारसेथिंजाय आसामाव सम आरो थासारिखौ नायनानै थाबैनो टेट आनजादखौ खुंफुंनो थाखाय केबिनेट साब कमिटिनो बिथोन होनाय जादों बेनिनो दा गासै आसामाव सोलोंथाइ बिफानाव बेसेबां खालि मासि थानो हागौ बेनिनो नायबिजिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ गोदान खान्थिजों बे आनजादखौ खुंफुंनाय जागोन जाहाथे अभारलेपिं थामहिनबा सासे सुबुङा मोनसेल' मासिनि थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन मोननै मोनथाम मासिनि थाखाय आर'जलाइ गथायनो हानाय नङा नोंथांमोना बे बाराव सानै हयैसो एप्लाइ खालामनो नांगोन जायफोरा सिगां एबा थांनाय बोसोरफ्राव टेट पास जाखानाय बिथांमोनखौ जाहाथे रावबो थालाङालासिनो थिसननो हायो बेनि फारसेबो नोजोर लाखिनाय जादों गुबै खोथाया बेनोदि बिथांमोना टेट आनजादाव माबायदि नम्बर लानानै उथ्रिसारनो हादों बेनि सायाव बिथा खालामनानैनो साख्रियाव थिसननाय जागोन नोंथांमोना एसे थियारि जादो जाहाथे 1-2 नम्बरनि थाखायनो मोननांगौ साख्रिखौ खोमानानै बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो